라이저들 이셔 사내야는 아니 엄마 가시 이신데 내가 이셔 사내는 나나 당등브라 रायजो राजा नोंथांमोन गावसोरनो नंगुबै रावजों सिखार जाबायब्ला बे खेबसेनि दायखौ निमाहा होनानै 100 रां जरिमाना फोनांनानै बिसोरखौ बिदाय होयोब्ला गाहाम जागौ नामा मानोना आथिं थोंब्रै जुनाराबो गालिनफ्लाङो मानसियाबो एखनब्ला दाय मावफ्लाङो बेखिनिखौनो आङो रायजो राजानाव आखाइ खबजबै निमाहा सिबिनां रायजो राजा नोंथांमोन खावसा आरो अरगामोनहा समाजनि बेरेखा सिखाव हाबा मावनायनि थाखाय सानैजों 5,000 जुरिमाना फोनांनाय जाबाय दिनैनि बिसारा एसेनोसै बेरांखौ बोरै होबावब्रा उगा हनै गावबुराखौ दा मोनायाव होख्लायसै होनांगौलै ओइ गावबुरा सोर जाखो जोंसोलै जों माथो खावसामोनसोलाय साला गावबुरा नोंनो जोंखौ 5,000 फोनांदोंना मा जाखो बाजै मा जाखो आयै मा जाखो आयै मा जाखो आदा मा जाखो आदा बियो सोरनि खामानि जाखो बियो बे खावसा आरो अरगामोननि खामानि मा जाखो मा जाखो एटेम्प्ट टु मार्डार बिसोर आइननि बेरेखा खामानि मावदों बिसोरखौ थानायाव केस होनांगौ मा जाखो आयं खावसा आरो अरगाया आदाखौ बुनानै थांबाय बिनि थाखाय गाबोन थानायाव केस हैनांगौ हैथारनांगौ थानायावनो केस हैथारनांगौ हेल' सार नामा औ बे केसनि सोमोन्दै अलंबार बसुमतारीखौ बिथोन होनाय जाबाय सार अके सार अके मे काम इन सार Come in. Sit down, please. थेंक इउ सार आच्छा अलंबार मैयासो रायलायनाय केसनि सोमोन्दै थाबैनो थांनानै डिटेल्स नायबिजिरहैनांगौ नै केस फाइला जागोन सार थांनोसै सार अके साला बे हंला गावबुराया जोंखौ 5,000 फोनांनायनि खिथेर दासो मोनदोंलै साला हराव सैमा सोंनानै मानसिफोर फैयामोनब्ला हंला गावबुराखौ गोदोनायाव गाथेथारगौमोनलै आङो हनै सालाफ्रा बहाय दं फै अनला माबार दादागिरि नोंसोरो मानसि बुग्रा फैदोंलै सार बोलो दंलै सार मानसि बुग्रा नोङो दादागिरि दलथा नै न' दं नै आङो नों मा दलथा अनला खाथियाव लाबो एरेस्ट खालाम अनला गोख्रै लाना फै जागोन सार अनदोलै अनला आंनि नामानो अनला आरो नोंसोरखौ अननो गोख्रै फै फिसाफोर आच्छा फंबाय नोंथ' जोंनाव थाफैनाया 12 बोसोरनिबो बारलांबाय नाथाय नोंनि न'खरनि खौरांखौ जों जेबो मिथिनाय जायासै आदा बिसोरखौ गोसोखाङोब्ला आंनि गोसो गोरबोआ बायफ्लेलांजोबो नाथाय दिनैसिमबो बिसोरनि सोमोन्दै
रावबो जेबो खिन्थानो रोङा दा अनला मानसिया गोख्रै लाबो गोख्रै लाबो अनला सोरखौ लाबो निमाहा होदोलै गावबुरा बे खेबसिननायखौ जों आरो बेबायदि खामानिखौ मावथारलिया हामबायसै नोंसोर सिखारदो अनला थां बिसोरखौ गारियाव लानानै थांदो दायनिगिरिबाबो दायखौनो होनो बादोंमोन आं इन्सपेक्टर बाबु मानो होनोब्ला बिसोरखौ खस्थ' होयोब्ला बिसि फिसायासो बांसिन खस्थ' मोनगोन अन्नानै बिसोर सानै मानसिखौ निमाहा होनानै गालांफिनोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगौ इन्सपेक्टर बाबु आं नोंथांमोननि साननायखौ बुजिबाय नाथाय नोंसोर गोसो गिलिर खालामबाबो आं बे सानै मानसिखौ थानायाव लांसिगोन बिसोर सानै मानसिखौ ओरैनो दा हगार इन्सपेक्टर बाबु बिसोर समाजनि बेरेखा हाबा मावग्रासो साहा लोंलांदो लंबार अ लोंलांदो माब्लानिफ्रायथो आइ हायनारिखौ सिनायखो सिनायनाया बावाखै दिनै न' नुफैनानै बांसिन सिनायबावबाय आङो लंबार साहा लोंलांदो नांला हायनारि आं मालाबा लोंफैसिगोन आंहा गोबां खामानि दङ थादो दे आयंमोन दे आयं थादो आयं न आइ साहाया लाथ' आं माबा जिनिस लायनो हो हायना नों बेवहाय नोंनि गोसोनि चुम्बकआनो आंखौ बिसिम बोनानै लाबोदों लंबार जायनि गोसोनि दरजाया खुलाखायनो आंबो बे गोसोआव हाबनो फैदों हायनारि नोंनि गुरै गोरबोजों बुंनाय रावा आंनि गोरबोआव रेकर्ड जानानै थाबाय नोंनि गोसोनि फुंखानिफ्राय गबोनाय निजरानि दैयाव आं अरायबो गोजोमनानै थागोन हायनारि थारैनो आंबो नोंनि गुवार बिखायाव अरायबो थानो लुबैयो अलंबार हायनारि आदा अनला स्वामी आगैफोर सनाफोर नोंसोरखौनो नागिरना फैदों आङो नै आदा अनला नों जों सानैखौबो खनसेनो हाबा लादो दे आयै बिखा बिख्लोआसो मावग्लुंजोब्बाय इसोर भगबान आल्लाह मा जानो बिदों नोङो खासेव जानो ना खुसुं जानो ना खांखो दाबु जानो आं जेखौ बियो बेखौ होसिगोन आफा आगै आगै आयनला सार सिमां फेरले फेरले नुदोंलै सार मा सिमां फैलाय बिलाय दल जिराय नों मा सानदों दैमा जेबो सानाखै सानाखैबा मानोथो सिरि ना नों आंखौ गाज्रि मोनदों आं नोंखौ माबोरै गाज्रि मोननो निजेरा जाय मानसिया बे निखावरिखौ मुगैया मुजुआ गावनि खालामना लादों जाय मानसिया बे गुवार मिथिंगा बिखायाव अननायनि फिथिखा लुफावदों आं नोंखौ माबोरै गाज्रि मोननो हानो निजेरा हामबाय दे हामबाय बांद्राय बाख्नाय नांला नङाबा खर'आ गांगा थेफा बायदि देरसिनगोनसो आंना नोंगौ निजेरा थारैनो आं फैगौ जोनोमावबो नोंनि अननायखौ बावनाय नंला बै जोनोमावबा आंबा मा जायो अबा आं बावदोंसो माखौ समफोर हले आंनि बार्थडे फैयाबा हले आं गाज्रि मोनगोन गाज्रिल'सो मोनगोन गोसोखौथ' थोगोन ना ओइ शाला सैमा नों जेराव जादों बाहायनि महारां खालामदों ना आदै नों बेखौ मा बुंदों
नों दैमाखौनो मा खालाम बुंदों नङा माथो जुनि जायाखैबा सोरनिसो जादों बेलाय आरो बेल' नङा नोंखौ गोसोथोफ्लानानै जिउनि सम्पतिखौ सेना लाजोबनायनि सिमां नुदों बियो मा बुंदों नों आं नोंसिनि सम्पतिखौ लानाय सिमां नुदों हास्थायाखैब्ला मानसि गुलि गुलि माथो मोखांनाय बुखुब्रा खबजा बाथ्राया बोरैबा जागोन मिथिखा माबोरै जागोन माबोरै जागोन आदै नों बेखौ मा खालामनो नागिरदों नोङो माला सम्पति हास्थायग्रा apa नाहरनाय आदैनि खामानिखौ नोंसोर बेखौ मा खालामदों आपा आदै जायलायानो गासिबो जाथायनि गुदिया दैमा जायला नोंखौ फंबाय होनना अनबोदों आङो नोंनि आखल बांद्रायबाय इन्डास्ट्रिनि खामानिखौ सामलायनो थिननाया सैमा फाग्ला बायदि गलायफैदोंसो आदा नों आंखौ गोरोन्थि बुजिबाय दैमाया जोंनि नों जेबो दा बुं नोंनि फंसेबो राव खोनासङा आं थां माबार बेनिफ्राय दैमा नों आंनि थाखाय जोबोद खस्थ' मोनबाय बेफोर जेबो नङा निजिरा बुहुमाव फैदों जेब्ला बेफोर जाथायनि मोगा मोगि जाखानांगोन हामबायसै आइ निजिरा फैदो नोंनि बार्थडेनि बाजारखौबो लाना फैखाबाय आं थ'दना थांदिनि आं थांथ'ला नामा निजिरा थ'ना गोजोन्थों फैदो गोजोन्थों फै हेपि बार्थडे थेंक इउ मोजां ना नोंथां औ नोंथां गोजोन्थों खुलुमबाय आदै दे आदै गोजोन्थों wish you a very happy birthday to you you welcome Ladies and gentlemen, दिनैनि बे गोथार सानाव आंनि फिसाजो निजिरानि बार्थडे बेवहाय नोंथांमोना बुरजा फैदों आं जोबोर गोसो खुसि मोनदों नोंथांमोना आंनि फिसाजोनि बे जोनोम सानाव एबा बार्थडेआव गोसो खुसियै मिनि रंजा लोगोसे बेवहाय सोरबाफोर देंखो रोजाबनो गोरों दंब्ला आं बिथांखौ रोजाबनो थाखाय खावलायनाय जाबाय आंनि दिनैनि बार्थडेआव मिस्टार दैमाखौ मिलहाब देंखो रोजाबनो खावलायनाय जाबाय हारसिङै सिरियै मादि सानो आं रिंखांबोयोब्ला रैसुमै खबाम हारसिङै सिरियै मादि सानो आं रिंखांबोयोब्ला रैसुमै खबाम एखनब्ला मिनिफ्लाङो एखनब्ला रायज्लायफ्लाङो एखनब्ला रायज्लायफ्लाङो
एखनब्ला मिनिफ्लाङो उरां फारा गोदाव सोराव बिरहां बिरहां उसाव बादा उरां फारा हारसिङै सिरियै मादि सानो आं रिंखांबोयोब्ला रैसुमै खबाम सोरनिबा अन्नाया गोजावबोयोब्ला आयना बायदि आंनि थाइनै मेगना सोरनिबा अन्नाया गोजावबोयोब्ला आयना बायदि आंनि थाइनै मेगना बेनो जागोन गोरबोनि थांखिजों गोरोबनाय मिथिस्लाबै आंनि जिउनि दोंसे मेथाइ मिथिस्लाबै आंनि जिउनि दोंसे मेथाइ हारसिङै सिरियै मादि सानो आं रिंखांबोयोब्ला रैसुमै खबाम खुगायाव गैया गोदैरा लेंहरनो नोंखौ थाङा आखायफा बबा खुगायाव गैया गोदैरा लेंहरनो नोंखौ थाङा आखायफा लाजिखाङो आङो गाबज्रिहरनो माबोरै साया माया जाखांफैनाय सोर नों आजोलि साया माया जाखांफैनाय सोर नों आजोलि हारसिङै सिरियै मादि सानो आं रिंखांबोयोब्ला रैसुमै खबाम हारसिङै सिरियै मादि सानो आं रिंखांबोयोब्ला रैसुमै खबाम एखनब्ला मिनिफ्लाङो एखनब्ला रायलायफ्लाङो एखनब्ला रायलायफ्लाङो एखनब्ला मिनिफ्लाङो उरां फारा गोदाव सोराव बिरहां बिरहां उसाव बादा उरां फारा हारसिङैया उसाव बादा बिरहां बिरहां जारौमोन नोंसोर बिसोरखौ नुदों नों बे गथ'फोरखौ नुदों नुवाखै
नाथाय मोनसे खोथा आजोला बिमा जोंनि संसाराव सानै फिसा हौवा मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों नों माबायदि मोन्दों बुंनायसाय आंबोथ' जोबोद गोजोननाय मोन्दों आजोला बिफा बेफोरो गासिबो जों सानैनि अननायनि बान्दोआवनो जाफुंसारजोबनाय नोंनो आंनि जिउनि फुजिनां मोदायब्ला नोंनि गोजोननायाव आं मालाय मानो गोजोना जानो जेराव फिसायनि गोजोननाय दं बेवहायनो आंनिबो गोजोननाय दं मैना आं बेखायनो होनदों नों आंनि जिउनि आंगो लोगो माब्रैथ' दं नोंलाव गावजा गैयालै दा नै मुलि थफ्लायानो ओरैनो दं देग्लाय लोमजानो साजानो खम नामा हा नोंहालाय गामि बेरायबानो मेरला थाखा मोना होमबा आजिखालिनि जुगाव सोरबा थाखा फैसा हरनो जाहोनाय लोंहोनाय फेहो हरनायानोसै आरो मा न' हाय साया आफा दोनै नै आदै जेबो गैथाराहाय आगै दे फंबाय लोंदो दे लोंनांसिगोन गुदुंखौ बालायलाङोलै आहा खुगा सुस्रायबानो जाया बे दे उनफ्राव जाबियो बेफोरो आदै आदै आदैया बहा थांखो आरो गानग्रा जोमग्रा जिफ्रा माथो गांसेबो गैया आफा आफा आदैया रुमाव गैया आरो गावनि गानग्रा जोमग्रा जिफ्रा गांसेबो गैया मा रुमाव गैया बहाथो थांखो बेलाय थांनाङाबा आदैखौ नागिरखां आफा ओरैनो बिनि देहाया थिग नंखाया माबाफोर जायोब्ला मा जानांगौ बहाथो थांखो बेलाय मानसिखौनो दाखालिनिफ्रायनो माबा गोमजोर गोमजोरसो नुबाय थादों आङो थांदो थां माबार बारा गोजान सौहैयाखै बियो थांगोन थांगोन बेबा बबे लामाजों थांखो थु फाइलावबा सानैजों नागिरहै दिनै थौ आदा थौ नागिरहैयाबा थु बबेसिम सौहैखो थु आदा फंबाय जिराय मा बाथ्रामोन आं आंनि मोननांगौ सम्पतिनि बाहागोखौ मोनखाजानो लुबैयोमोन आदा नोंनि खर'आव बे सम्पतिनि फारसेल' नोजोर होगासिनो दं नङा होमबा नों जेरै सोलिदों बेनोथ' आफानि सम्पति आरो नों जेखौ बेंदों बेनोथ' जोंनि सम्पति दिनै आरो मानि गोदान राव रायलाय बेखौ आदाया गोदान राव सानोब्ला दैमानि बाथ्राखौ मानो सानाखै बे गोदाव सोराव मानसिया बे न'खराव जायगा मोनफैनायनि ओंथिया मा जायला नों आंनि खर'आव गुन्थि दांनानै अनो सानो नङा होमबा नोंनि थाखाय नों हाजार गान्दा बदना मोन्दों आरो नों आंनि सायाव थानानै मोसा बागाननि हब्रानाय बादि हब्रानानै मालायखौ सिगिनाय बादि सिगिनो सानदों नङा होमबा गेट आउट नाथाय आदा आं आंनि मोननांगौ बाहागोखौसो आं बिदों मालायनिखौ नङा जुदि बे खामानिया थाब जाफुङाबा नैबे जायलायाबो गोजोननाय नङा लाजिनाय मोनबाय आङो नोंनि खर'आव एम्फौ नांदों नामा जाय सम्पतिखौ सुंथानायनि खर'आनो गैया आरो बेनो दिनै आलादायै सम्पति बाहागो नांगौ लाजिनो रोंला नों लाजिनो रोंनायखायनोथ' आं दिनै न'खरनि जेबो गैयै जानांदों नाथाय मोनसेल' बाथ्रा आदा मोननांगौखौ मोनाबा नैबे जायलाया जेब्लाबो गोजोननाय नङा लेखायावबो गैया खर'बो गैया जादों लोंदों गुन्दागिरि खालामदों र' बे रावा सोर सोरनि मदद दङ नायगोन आंबो
ओइ बुरै फैसा बोरै फैसा फैसा गैया बाबु फैसा गैयाबा मानो लोंफैदों बे नोमा नोम्फानि खामायखानाय सम्पत्ति नामा थांनो थां बेफोर लोगोआ बबे बबेनिफ्राय फैयो खर'खौसो गुदुं खालामफैयो ओरैनोबा हा माहाजोननो हिसाब खिथाब होनो हायाखै बस नों गाज्रि मोनाब्ला आं मोनसे खोथा बुंगौ सानदोंमोन मा खोथा बुं नोंहा बिदा फंबाय सानैल' सम्पथिफोरखौ रानना लाखाजोबदों ना आंबो बेखौनो सानदों बेखौनो सानदोंमोन माने बस बाराब्ला बियो सम्पथिखौ फिसाजोनि नामावसो खालामजोबनो हासिगौ आरो बे सेंग्राखौनो बिजामादै लाखिनो हासिगौ माबाफोर मावनांगौब्ला हुकुमल' होदो बस बेयाव मा हुकुमनि बाथ्रा नांगौ बिसोर सानैखौ जेरावखि लोगो मोना बुथारनांगौ जागोन बस निजिरा आं मन्दिराव थांनो होननाया थाङोना थांला साना सानजौला लांबाय थांनोसै आफा थांनानै थाब फैदे आइदा जागोन दे आफा दे थांदो हे आफा इसोर आंहा जेबो गैया बारसेल' बिबारजों नों बिफानि खाथियाव बायग्लिनाय गोसोजों आरज गाबो आं आंनि गथ' सानैखौ लोगो मोनफिननायनि राहा खालामहर आफा आनान गसाइ लोगो मोनफिननायनि राहा खालामहर फिसासो जाखो आयै फिसा निजिरा मा जाखो निजिरा मा जाखो दासो सोरबा एक्सिडेन्ट खालामना गालांबाय निजिरा डाक्टारनाव लादों सिस्टार नों इन्जेक्सना थुनानै होदो दे डक्टर बाबु पेसेन्टआ दा माब्रै दं नाउ शी इज आउट अफ डेन्जार ब्लाड ग्रुपआ बै बुरैनिजोंसो मिलायदों बै बुरैया जुदि थैखौ होआमोनब्ला पेसेन्टनि जिउआ जारलायानो जासिगौमोन सार जों दा पेसेन्टखौ लोगो मोनासिगोन ना रिलेक्स इउ दि यंग मेन प्लिज रिलेक्स पेसेन्टआ नोंथांनि माबा जायोमोन नामा डाक्टर बाबु बियो आंनि नायल' जाल' सासेल' फिसाजो आइ सी बिदिब्ला पेसेन्टआ नोंथांनिसो फिसाजो पेसेन्टआ दसे उनाव हुस मोनसिगोन होनब्लानो नोंथांमोनहा हाबनो हासिगोन होनब्ला बेस्ट अफ लाक थेंक इउ डक्टर बाबु प्लिज प्रसिड निजिरा सना नों मानो बिदि गायसना मेगना नायजोबा
मेगना नायदो सना निजिरा निजिरा आं दैमा बुंदों निजिरा आं दैमा बुंदों नों दैमा औ निजिरा आं दैमा नों मानो बिदि जागाय सना नों थिगैनो दङ ना सना नों थिगैनो दङ निजिरा नोंनि बे जिउखौ नैबे अनसुलि बिमायासो रैखा खालामो मा बिमा बहा बिमायालाय नों आंनि फिसाजोखौ रैखा खालामनायनि थाखाय हाजासे साबायखर नाङा नाङा बाबु आं लामानि बिबायारिसो जाथाया आंनि मेगनाव जानायलाय आं हारसिङै थिखांनो हाया थिखांबाय थानायाव नैबे गथ'खौ लोगो मोननानै बिसिम लाबोनाय जादों नोंसोर थादो आं थांनोसै नों दाथां बिमा नों बे सावगारिखौ बहा मोना बिमा नों बे सावगारिखौ बहा मोना औ आंनो नोजोरा नों आंनि फिसा नोजोर आं नोंनि बिमा फिसा हौवा नों बहा दङमोन आयै नों बहा दङमोन एसे गोबाव बहा थाङा नों आयै फिसा आंबोदि नोंखौ नागिरै बिसिम सफैबाय फिसा बिसिम सफैबाय नों आंनि थाखायनो जोबोद खस्थ' मोनबाय आयै नों आंनि थाखायनो जोबोद खस्थ' मोनबाय आं नोंखौ मोनफिनबाय फिसा आं नोंखौ मोनफिनबाय हामबाय जिउनि थांनानै थानाय लामायाव नोंबो जोबोद खस्थ' मोनबाय फिसा नोंबो जोबोद खस्थ' मोनबाय हामबायसै हामबायसै नों आंजोंल' थौदो नोंहा देहाया थिग नङाना मुलि जानांगौ न' आयै मुलिया लोंदो नों बे न'आव हारसिं थायो फिसा औ आयै नाथाय आंखौ जाय मानसिया थांनानै थानायनि लामा दिन्थिदों बे आदैनि न'आ बारा गोजान गैलिया आयै नों बेबायदि अनफावरि मोदायखौ लोगो हमनो होआफा आं बेखौ बारसे बिबारजों बावबावगोन लोगो मोनगोन आयै नोंनि देहायाल' हामग्रोदों नोंथ' दा लोमजागासिनो दङ ना आंनि लोमजानाया बिदिनोसै आफा आरो आंहालाय बेसेथो दिन दंबावो मोलेले जोंनाय लेन्थननि अरा माब्लादि गोमोरलांगोन बेनि सोंथि गैया नों मानो बिदि बुङो आयै आं दासो नों बिमाखौ मोनफिनदों आरो नों थांफिननायनि बाथ्रासो बुंदों आं दाबो नोम्फा आरो नों दा आजोलाखौ सिमाङाव नुबाय थायो फिसा
बिसोरबो दंथारो थां नों बिसोरखौ नागिरहैथां फिसा आं नोंनि दाहाखौ बुजिबाय आयै नाथाय एफाग्राब गुवार संसाराव बिसोरखौ बहा नागिरनानै मोननो बेबा बहा दङ बेसे समायना बेसे रमायना दैमा दैसा जिरि जिरि सोमखोर बिफां लारि लारि बेनो नामा सना नोंनि जोनोम गामिया बेनो नामा सना नोंनि जोनोम गामिया बेसे समायना मोज्लाय जानजियाव खाफेननाय दैहुनि दैया सना जिजिरि दैसायावनो गोग्लैफिनजोब्बाय दसे थाथ'ना मोज्लाय जानजियाव खाफेननाय दैहुनि दैया सना जिजिरि दैसायावनो गोग्लैफिनजोब्बाय नोंनि दखनाया सिग्लाबजोब्बाय रत ददेरे नोंनि मुङा मा बेसे समायना सानदोंमोन आं नोंजों लोगोसे सना जिरायहैनो दान्दिसे नोंसिनि न'आव थांगौ सानदोंमोन आं नोंजों लोगोसे सना जिरायहैनो दान्दिसे नोंसिनि न'आव नाथाय ददेरे आंखौ गालांबायनो रायज्लायनो नंनायखौनो नोङो लाजिबाय बेसे समायना बेसे रमायना दैमा दैसा जिरि जिरि सोमखोर बिफां लारि लारि बेनो नामा सना नोंनि जोनोम गामिया बेनो नामा सना नोंनि जोनोम गामिया बेसे समायना
सार नुबाय आंबो नुबाय मा नुखा माने सार दैफु लानानै थांदों सोर दैखौ लानानै थांदों माने सार बे जों खनसे सानैजों थांनाय न'खरनि सिख्लाया सारजों दैमायाव सार हामबाय हामबाय थांदो थां आं नुनाय सिमांखौ माबोरै मिन्थिखो बेलाय बिदिब्ला जोङो बोरै जानो हाखो नोंसोरनि खामानिया बिदिनो मोनसे मोजां रिखुरानो गैया जों बेखौ थैबायसिनो दङ बिदिब्ला थैनाय मानसिया बोरै थांदों बेखौ नोंसोरनि खामानिया गाबखौनो दोना खोन्थाजोब एक्सिडेन्टखौ जों मोजाङैनो खालामदोंमोन बस नाथाय माथो जोंनि मेगनाव बारलायथारनाय नुदोंमोन बस दे बेफोर जेखि जादला जों जोंनि उननि खामानिफ्राव सांग्रांथि जानांसिगोन येस बस मा दैमा बबेथिं बोहैलाय थांखो आंहा नोंसोरजों जेबो बाथ्रा गैया दुथां आंहा आइया लोमजादों माबार मुलि हैथारनांसिगौ आइ लोमजादों नोंहा सोर बिमा दं आं मिथिनायावथ' नोंहा रावबो बिमायानो गैया बबेनिफ्राय जोनोम जाग्रोखौ बिलाय ओइ दुथां सालायखौ हमथाना बाथ्रा बुंनोसै हे मिस्टार नों सोरनि सायाव इसेबां रागा गोरा देखायदों डायरी बेथ' आदैनि डायरीसो apa नै आदैनि डायरीया मा अनारामनि डायरी बोरो मा लिरदों आं नायनि हामा माथो लिरदोंनो बेनि जिउ जारिमिना जोबोद दुखु गोनांमोन बादि नै आइ नैबे डायरीखौ अलंबानो गोख्रै थांनानै हैदो थांनाय जागोन आफा नै सार फाइला अ May I come in, sir? Yes, come in. हायना? मा सोमोनांदों? नङा नों आंनि दरखौ मोखाङाव गावदाङै बारफैनायखायसो आंनि गोसोआ बावदोखांदोंमोन सोरबाखि पुलिस जानानै इसेयावनो बागदावो औ अलंबार नों दाखालि जोंनाव नुबोनाय आदैनि जिउनि जारिमिना नैबे डायरियावनो रोखा रोखा लिरनाय दङ बोरो मा डायरि अलंबार नों मा जाखो
नोंहा मानो मोदै गखो? बे मानसियानो आंनि गोरबोनि असे बिफा हायनारि। आंनि मुङानो आजोला। खांनाय आइ आफायासो आंखौ अलंबार मुं दोनदों। मा? आदैया नोंनि असे बिफा? दाखालिनो बियो जोंनि न'निफ्राय ओंखारबोदों। मा? बियो दाख्लैनो ओंखारबोदों? औ, आरो बियो बहा दङ जों रावबो मिथिया। बै हायनारि, जोंबो सानैजों आफाखौ नागिरहैदों। थुदो। अनला। मा सार? नैबे सावगारिजों मिलायनाय मानसिखौ थाबैनो लोगो लानानै नागिरहैदो थां। आरो मोनोब्ला मोजाङै मोजां बिसिम लानानै फैदो। जागोन सार। येस सार। फैदो हायनारि। बेबा बबेथिं थांखो? बबेहाय नागिरनानै मोनबावनांगौ जाखो दे? मोननायनि राहाखौ जेरैबाबो खालामनांगोन हायनारि। अलंबार, हनै आदैया। आदै। अ सरि, जोंनि आदैसो सानदोंमोन। अलंबार, बे नङा। हायदिनि। हनलै, बबे बोरायानो जानो हागौ? सार बुंनायजों फटकनिजों फुरा बेनो जानांगौ। थ' ओइ बोराय, नोंखौ जोंना इन्सपेक्टर बाबुआ थानायाव लेंहरथारदों। थ' माबार गारियाव गाखै। मा दायनि थाखाय? आं सोरनि मा गाज्रि खामानि मावदों? बिदि नङालै बोराय, नोंखौ दायनिगिरि खालामनाय जायाखै। सारनो मानोबा नांथारगौनो दानो थानायाव लेंहरथारदों। थ' माबार। आच्छा, थ' बिदिब्लालाय। बे एफा गिदिर जायगायाव मानसि नागिरनानै दिहुननायाबो गोरलै बाथ्रा नङा हायनारि। मोनथाराबा खौरां बिलाइयाव हरनायानो साबसिन जासिगोन नामा? बेखौनो खालामनांसिगोन। थाबैनो राहा लानांसिगोन। दे बिदिब्लालाय। मानसिखौ मोनबाय सार। नंगौ नामा? फै हायनारि। आफा, नों बहा दंमोन? आं नोंनिनो फिसाजोला। मा? नों आंनि फिसाजोला? औ आफा, आं नोंनिनो फिसाजोला। नों बबेहाय दंमोन फिसा? नों बबेहाय दङमोन? आंबो दि नोंखौ गरसे दै लोङागोरा बेसेबां हालाबाय नागिरदों। नंगौ, सानसे नुनायावनो
नोंखौ आंगोनि साननानै आंनि गोरबोआ बायग्लिखादों आजोला फिसा नोंखै नोजोर आरो नोमाया बबाय दं आं बिसोरखौ जोबोद नायनो लुबैयो फिसा आंबो मिथिया आफा बिसोरो बहा दङ जोंनि जिउ जारिमिनखौ बावहाय बुंनानै फोजोबनो हाया आफा थौदो आफा हायनारि आदै सना नोंबो बेवहाय दं औ आदै आंबो नोंखौ नागिरै नागिरैनो बेसिम सफैबाय आदै सना थौदो आफा मा जाखो दा जोंहा अलंबार फिसाया डिउटियाव थांबाय बहा थांदों मैया थांनायानोबा फैयाखै औ माबा मोनसे हेभि डिउटि थानो हागौ बेबादिखायनोथ' पुलिस साख्रियाव हरजानो बाथारदोंमोन आङो ना ओंखाम खबसेखौनो जयै मोनजायो ना खोथा बाथ्राखौनो मोजाङै सुखु दुखुनि रायलायनो मोनो नोंसोर हिनजाव मानसिफोरनि साननाय बाथाय बिदिनोसै फिसाफोरखौ जेब्लाबो मेगननि खाथियाव मोननो लुबैयो दानि जौगाथाय मुगायाव समजों खारफानानै हाबाखौ मावनो हायोब्लासो देरहासार जायो जोंहा अलंबार फिसाया देरहासार जागोनबो बाद हो नोंनि लेक्सारा माबाहाय अलंबार बिफा दिनैनि थांनाय हराव सिमांखौ बोरैबासो नुदों आं माबालायनो जोंहानि अलंबार फिसाखौ सोरबा बियो आंनि फिसासो होननानै होख्राव होख्राव आंनि खाथियाव गाबबाय थादों थारैनो बे सिमाङा मोगथाङाव जायोब्ला मा जानांगौहाय नै अलंबार फिसाया सफैबायानो फैनाय नायखौनो फै मा जाखो फिसा नायनायसाय बियो सोर बिथाङा सोर जाखो फिसा आयै बियो आंनि जोनोमगिरि बिफा आयै मा बियो नोंनि जोनोमगिरि बिफा नों मा बुंखो फिसा नंगौ आयै बेसेबांबा गोबावनि उनाव आं दिनैसो लोगो मोनदों आयै आफा बिसोरनो उन्दैनिफ्राय आंखौ खांनाय बिमा बिफाया नाङा नोंथां नाङा नोंसिनि खाथियाव आंनि जिउखौ होनानैब्लाबो बे फिसानि दाहारखौ सुख'नो हानाय नंलिया आं मानोना जोनोम होग्रा बिमा बिफानिख्रुइ खांग्रा फोथांग्रायासो देरसिन नोंथाङा बेफोरखौ मा बुंदों जोंनि खाफालाव बे फिसाया मोदाय महरै फैनानै जोंनि जिउखौ बेसेबांबा गोजोन होदों आरो बे गोजोननायजोंनो जोङो दिनैसिम थांनानै दङमोन जायहा फिसा गैया बेसो मिथिगौ फिसा गैयिनि दाहाखौ फिसा गोनांफ्रा मा बुजिनो हामबायसै आं सासेनिल' फिसा नङा आं नोंखौ गारनानै जेरावबो थाङा आयै अलंबार फिसा आं फिसाखौ लांनो फैयाखै बिनानाव बेयो नोंनिनो फिसा नङा नोंथां बियो जोंनिल' नङा बियो नोंथांनिबो अलंबार फिसाया गाव जेराव गोसो जायो बावहायनो थाथों अलंबार फिसा नोंथ' दासिमबो सासे मानसिखौ जोंनो सिनायथि होआखिसै बियो हायनारि आफा जागोन फिसा जागोन आं मिथिबाय दे बेनो जोंनि बिहामजो जागोना थारैनो बे फिसा हायनारिया आंनि जिउखौ फोथांना लाखिनायाव जोबोद खस्थ' मोनबोदों मानोना बे फिसा हायनारि न'खर नङामोनब्ला आं बे बुहुमखौ नुफिननाय नंलामोन आदैया बांद्राय बुंद्रायबाय नामा आदै नङा फिसा नों दा आंनि असे बिहामजो फिसासो दाहाय गामजारि थांदिनि सानसुलायबायसो हाथुदो नोंना बेसे बुरजा मोनखो बोरो नायनां आयौ नोंना बांसिनहाय बाथोन जागासेल'हाय देहाय गामजारि सान्दुङा जि गोसाथारहाय बे बिफां सायाव दसे जिरायदिनि देहाय बिदिबालाय दहाय नारें लेबु लाबोनायखौ खाजि जादिनोहाय दे सान्दुं दाननायनि
दे गोगैथारहाय नै फाग्लि बेसे मालायनाव बिफां लामनानै जाबावनांगौहाय बबे रेखाया आखाइनि रेखाया ना खाफालनि रेखाया बोखैबाय थायोथाय जोंनि जुलि जायैखौ हौवाफोर खमबाबो सानैजों सासेखौनो हाबा लाजासिगोनहाय बियो हाय फाग्लिना बबेबा खोथाखौसो जुलि जेनलायबायहाय माथोहाय बे हौवाफ्रा लेंग्राबाबो खानाबाबो हिनजाव मोनो हिनजावफ्रालाय माथो महर मोखां थाब्लाबो बुरि गोमालाबायनानै थानाङो हनै हनै अनला फुरिसाया जोंथिं फैगासिनो दङ मा खालामदों आगैमोन मा जादों नारें खाजि जादों नै आगैमोन नोंसोर ना गुरनो रोंगौ ना रोंगौ जिबो दानो रोंगौ ना आगैमोन रोंगौ नोंसोर अनला ओंख्रि संनो रोंगौ ना रोङा आगैमोन रोंगौ आंबो सेंग्रासो आगैमोन आंनि खानाया संख्रि नांनानैसो दासो दोंफा दोंनै मोनहांदों आंबो हाबा जायाखै नोंसोर गोसो दंब्ला सानैबो नोंसोर आंखौ हाबा लानो हागोन आगैमोन आं लागोनहाय आंखौ लागोनहाय आयौलै जायाहाय आं लागोन आं सानगोन लानो हानाय हगारलै होसोहाय होसो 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 आयौ फैथारगौ माथो आयौ सोरखौ एदावनांगौ एदावफ्लांखोलै आङो मानो इसिबां आथा खिथा जाखो आयौ इसोर हाथारलाङो दहाय आइदै मोनथारसै खामानि मावनो माने गासिबो फैबाय नाजानाय माने गासिबो फैबाय एइबार मा अरनाय हमोब्ला जोंसो बन्द' जागोन मिथिबाय बिदिब्ला जों मा खालामबावनांगौ मा खालामनो साफा साफा जों फोजोबजोबनांगौ आरो जोंनि सुथुरा सोर मिथिगौ बे दैमा आरो निजोरा बिदिब्ला जाथारबाय बस बेनो जोंनि मोनसे गल्डेन चान्स माने मानोना दिनै टाउननि क्लाबाव मोनसे रंगिना संगिना मोनसे बेरायनो श' जागोन बेयाव थांना जों बिसोर सानैखौ होमब्ला बेनो जोबोद गाहाम सम माब्ला होनदों माब्ला दा मोनानि 10 बाजियाव जेब्लाबो जों सानैजों देंखोनि माला सुजुगोन समायना बिबारजों गोजोन खुसिनि समायना बिबारजों गोजोन खुसिनि जुग जुगे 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 जुग जेब्लाबो जों सानैनि समायना मन्दिर लुगोन जोंथि माथि खन्थाइ जोंनि उन जोलैनि जोंथि माथि खन्थाइ जोंनि उन जोलैनि जुग जुगे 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 जुग जुगे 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 जुग
नोंनो आंनि देंखोनि माला नोंनो आंनि जिउनि देंखोनि माला नोंनो आंनि जिउनि खन्थाइनि माला नोंनो जिउनि खन्थाइनि माला नोंनो जिउनि खन्थाइनि माला नोंनो आंनि देंखोनि माला मोसादो दे हायला हुइला रोजाबदो दे मिनि बाला मोसादो दे हायला हुइला रोजाबदो दे मिनि बाला जेब्लाबो जों सानैनि नि अरायबो उदां गोसोनि नि जुग जुगे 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 जुग जुगे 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 जुग जुगे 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 जुग जुगे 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 जुग गोजोन सुदेम बार बारदों बिफां लाइफांफ्रा मोसाग्लांदों फ्रिउ फ्रिउ अखा हादों गोसो सोलेरा गोजोनदों फ्रिउ फ्रिउ अखा हादों गोसो सोलेरा गोजोन मोनदों मुलुगा ना बोथोरा बेसे रंगिना ना जेब्लाबो जों सानैजों देंखोनि माला सुजुगो समायना बिबारजों गोजोन खुसिनि समायना बिबारजों गोजोन खुसिनि जुगे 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 जुग जेब्लाबो जों सानैनि समायना मन्दिर लुगोन जोंथि माथि खन्थाइ जोंनि उन जोलैनि जोंथि माथि खन्थाइ जोंनि उन जोलैनि जुग जुगे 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 जुग जुगे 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 जुग जुग जुगे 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 जुग जुगे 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 जुग जुग जुगे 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 जुग जुगे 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 जुग जुग जुगे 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 जुग जुगे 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 जुग मा जाखो नों माने बिदि खालामबाय नोजोर फिसा नों बिसोरनो जोंनि न'खरखौ सिलिंखार खालामनाया बे जायगायानो नों बारो नों दा जुलाखौ नों मोजाङै खौरां लादो नों जेबो जायाखै नों जेबो जाया नों मोजाङै थादो फिसा आंहा थांनायनि सम जाबाय फिसा आंहा थांनायनि सम जाबाय नङा नङा नों
आंखौ मानो एंगारलांफिनखो आयै नों बिमाखौ आङो बेसेबा गोबावनि उनाव मोनफिननायावबो नों आंखौ दिनै एंगारलांफिनबाय ओंखारदो आफा हामबायसै दैमा हामबाय नायनायसै निजा आइखौ नायनायसै आइया माबायदि गोदो गोदो उन्दुलांदों आयै नों आंनि थाखायनो थैजासिम खस्थ' मोनलांबाय नों आयै थैजासिम खस्थ' मोनलांबाय नोंनि थाखाय नङा फिसा आंनि थाखायसो बे अनारनि थाखायसो मा आफा औ फिसा आंनि बिफा आफा नों एसे गोबाव बाहा दङमोन आफा नों एसे गोबाव बाहा दङमोन बेफोर गासिबो खाफालनि लिरनाय फिसा गासिबो खाफालनि लिरनाय आफा फंबाय ने आं नोंनि नोंनो आजोला आदा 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 आइया गैलिया आदा आइया जोंखौ नागारना थांबाय मैनाथि नों आंखौ दसेनाय इसिबां बोसोर थानानै नों आंखौ दसे नेनानै थानो हायाखिसै नोङो आंनि बिखायाव दावदाब लानानै बेसेबांसो नेनानै दंमोन आङो नाथाय नों दिनै आंनि सिगां बे संसारखौ नागारना थांग्रोबाय हामबायसै आफा जोंनि खाफालानो बिदिनोसै नङा फिसाबो बे खाफालनि दाय नङा बे गासिबो आंनि दायसो आंनि थाखायनो बे संसारा सिलिंखार जानांदों जायनि थाखाय नों फिसाफोरनि जिउआव खोमसि जोमैया साग्लोबफैनांदों हामबायसै आफा नों बोदोर जायोब्ला जोंनि गोसो सोलेराबो बायग्लिलांसिनगोन आइनि सोलेरा गोग्लैसोनानै दङ आइखौ आलो गोजोनै बिदाय हरदिनि नंगौ फिसा नंगौ आयै नों जोंखौ मानो गारना थांखो आयै मैनाथि
खाफालनि लिरनाय दिङा जावनाय बायदिल' गोजावदोंल' जिउआ आंगो होननाय गैया रावबो खाफालनि लिरनाय माब्लादि गोमालांगोन रावबो बुंस' हाया बोरै जानांगौ जाखो नोंसोरनि खामानिया बिदिनो गासिबो गोरोन्थिजोब बिदिब्लाथ' आं नोंसोरखौ ओरैनोसो जाहोगासिनो दङ नों गाज्रि मोनाब्ला आं मोनसे आइडिया सानदोंमोन बस मा आइडिया निजेर आरो दैमाखौलाय मानो गेजेराव लाबोबाय थाबावनो नांगौब्ला बिनि बिफा आइ मिन नोंनि आंगोनि बिदाखौ लाबोनानै गासिबो सम्पतिखौ दले दले लिरनानै लाब्लानोथ' गासिबो सम्पतिया जोंनि बसनि जाजोबगोन आरो बै दैमा निजिराया गाव गावनो बेसेबा गोजानाव बोहैगारलांगोन गुड आइडिया माथो नोंनि खर'नि गोबोराबो हासार गोनांथारलाय बेफोरबायदि खर'खौ नों मानो आवगमफोर बाहायाखै गावहा बुंनोखौनो सुजुग होआ नालाय बिदिब्ला नोंसोर गाबोननो आंनि आदा अर्जुन दैमारिखौ जेरैखिजायाबाबो हमना लाबोनांगौ अब्लासो मिथिसिगोन बे गासिबो सम्पतिनि आं बिगोमा जानो हागोन ना हाया नोंखौ जों नांगौ मानो नांगौ आं थाङा सारखौ मानो नांगौ सारखौ फिसाफोर जायलाया सासे समाजनि गाज्रि मानसि आरो बिहा बे समाजजों नांनो थाखाय गोबां हाथियारनिबो बिगोमा बिनिखायनो जोङो एसे सानै हयैसो खामानिखौ मावनांगोन मावनांगौ आरो मा दं आफा जाय मानसिया जोंनि गोजोनै जानाय संसारखौ थेर बेथेर खालामना होबाय बेबायदि मानसिया गोथाङै थाबाय थानायाव जों माबोरै सहायनो आफा नंगौ आफा थारैनो बे जायनाखौ साजा होनो हायाब्ला जोंनि जिउआव गोजोननाय फैनाय नङा नोंसिनि खामगिनाय गोसोखौ आं हमदांनो हाबाय फिसाफोर नाथाय बिदि होननानै नोंसोरखौबोथ' आं खोमानानै लानो हानाय नङा बेसेबा बोसोरनि उनावसो आं नोंसोरखौ आंनि बिखा गेजेराव मोनफिनदों नोंसोर माबाफोर जायोब्ला आंनि बे खामले गारनाय गोरबोखौ हाथफ्ला जाहोनो हानाय नंला फिसाफोर हाथफ्ला जाहोनो हानाय नंलिया नों जोंखौ फोथाय आफा जों जेबो जानाय नङा नंगौ आफा नों जोंखौ फोथाय सारखौ लांबाय निजिरा जायलानि मानसिफोरा सारखौ हमखो लानानै थांबाय मा आफाखौ लांबाय दानिया मा जाबावनांगौ दैमा आफानि जिउआ नों जेसेबां गिख्रं माने सम्पतिखौ आंनो लिरना होनांगौ जायला बेसेबां जानो हाया आंनावनो हेल्थेक्सआव सम्पति होआ जिउनि सायाव जुदि अननाय दंब्ला सहि होमाबाय नङाब्ला जायला सहि होमाबाय आं होआ सहि होमाबाय बेखेवदो Duduk dulu, Bapak.
Adi. Lima. Acara kamu. Nunggu mana? Good. Yuta, nengang ni. Bebaru naini. Bisi ni dua bisi gelap. Jailah. Bukan orang itu. Bukan lemah dan nomor. नोंनि जोंनाय गलंबारा गोमोननो बारा सम गैलिया नोंसोरखौ साफा साफा गावथारबासो नैबे जायलानि गोसोनि साननाया जाफुंजोबगोन जायला नोङो जोंनि न'खरखौ फोजोबस्रांग्राया Rokisha, neng anggenya nangeng, hi pamnane ati ning gajane nang. Jaila, hei bakal lagu sana, aicing nang laya. Bini takai, ni bi tukul kusena. Jaila! Dima! Jaila! Apa? Siapa? Nोंसोर मोजाङै दङ ना? Apa? जों मोजाङै दङ. जेखिजाया दोलान नोंथां दिनैनिफ्राय समाजनि गाज्रि हाबा मावग्राफ्रा जोबस्रांबाय. बियो आंनि असे फंबायमोन नोंथां. नाथाय नाजासेयावबो आं बेखौ मोजां मानसि खालामनो हायाखिसै. Apa nang mana bidik mana apa? Angni zimni kuri, angni pisani jauh dersin. Apa? Nang mana bidik mana lagi apa? Nang dagat siapa? Ang tangga sih semua. Gazenda sebaik. Angni jiwa, nang sabuni takai. Kamu ni orang tu. Apa? फिसा नोंफाखौ माबार हस्पिटालाव लांनायनि राहा लादो नों आंखौ हस्पिटालाव लांनो नाङा आंनि थांनायनि समा जाबाय थांनायनि सिगां आं नोंनो मोनसेल' खोथा बुंलांनो सानदों आंनि सानै दुखुथिया गथ'खौ आं नोंथांनो गथायना होलांनाय जाबाय apa नों जेबो जाया नों जेबो जाया नों जोंखौ गारना थांनो apa नङा फिसानोजो आं थांनोसै नों सिनेमाया आखायाव थाखोनानै आंखौ लिंहरगासिनो दङ apa Nanya saya deh, apa yang bapak जोनोम जादों आरो थैदों रुगुं गैयै बुहुमा खायसेबा गाव गावनि जारिमिन गालांदों खाफालनि लिरनाय बेनो खाफालनि बोसोन माया संसारनि बुहुमनि गिदिंनाय